हाय लोगोफोर, बोरै दङ नोंथांमोना? मोजाङै दङ ना? आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो लोगोफोर। गोबाव समनि उनाव दिनैसो भिडिअ हगारनो हाबाय आरोना लोगोफोर। गोसोखौनो बेसेबा गाज्रि मोनबाय दङमोन भिडिअ हगारनो हायैनि आरो नोंथांमोनखौबो बेसेबा गोसोखांबाय दङमोन। नोंथांमोनाबो बेसेबा नायनो होननानै नेबाय दङमोन आरोना। दिनैसो नुसिगोन। बै साननैसोआथ' ओरैबायदि टेनसन जाबाय दङमोन आं लोगोफोर, ओरैबायदि दुखु मोनबाय दङमोन। मबाइलखौनो नायाखैमोन आङो। नायदोंमोनबाबो एसे नायनानै दोनफिनो आरोना, मानोना गोसोखौनो मोजां मोनाखैमोन, नायनोनो सुखुखायाखैमोन आरो जेबोखौनो। ओमफ्राय दिनैसो गोसोखौ स्रां मोनबाय बेसेबा लोगोफोर, आरो दिनैसो टेनसना जोब्बाय आरो आंनिया। नोंथांमोनखौथ' आं बेसेबा गोसोखांबाय दंमोन दे लोगोफोर। नोंथांमोनाबो गोसोखांबाय दंमोन ना? गोसोखौथ' खांखादों नोंथांमोनाबो, आं मिथिगौ। मानोना दाथ' जोंफोरो फेमिलि जाबाय नङा होमबा लोगोफोर, गोसोखौथ' खांखागोन। फाइनेलि लोगोफोर दिनै नुमारसिगोन आरोना। बेसेबा गोबावनि उनाव नुसिगोन आरोना। दिनै 8 दिन ना 9 दिन जाबायमोन खोना हगारिया। दे होमबा लोगोफोर, बांद्राय लेक्सार होबाय थाला, दानिया भिडिअखौ नायलांदो। आरो ना एबा 100% मोजां जाथ'वाखै दे लोगोफोर, दाबो हें जाबाय थायो। आरो इडिट खालामनायफोराव एसे गोरोन्थिबो जानो हानाय दे, नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। मानोना आं दिनै एसे हाखु दाखुयै बानायनाय जादों आरोना। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नायलांदो। थेंक इउ। दिनै आं ओरैबायदि खुसि। मा सानदोंमोन नोङो बिबारि? नोङो सानदों मा आङो बिग्रायजों जोबोद मिनि खुसि रंजा खुसियै संसार जालांनो हागोन होननानै? नाथाय आङो नोंखौ एसेबां खुसियै संसार जालांनो होआ। नंखाय बाथ्राफोरखौनो लागायजोबना होगोन आं नोंनि बयफ्रेन्ड बिग्रायनो। आंखौ बाद होनानै नोङो बिग्रायजों हाबा जाहैनो थांनो नागिरदों ना? नोंनि संसारखौ सिफायगोन आं। आं ओरैबायदि खुसि ना बिग्रायनो लागायना होनो मोननायखाय, आङो खुसिखौनो लाख'नो हायाखै दिनै। आयौ आबा, मा जाखो? माखौ इसेबां मिनिसोखो हारसिंनो? आयै लैथोस्रि, आं दिनै जोबोद खुसि। आया, आदायालाय मा फाग्लासो जाबाय नामा इयो? आबा, माखौ इसेबां खुसि जासोदों? मोसालायदों दि? आयै, ओरैबायदि खुसिना आं दिनै। मानि खुसि आबा? बुंनाय। आयै, आङो बिबारिनि बयफ्रेन्डनि नाम्बारखौ मोनबाय। ओमफ्राय मोनबाय, माथो जादों? नोङो मा बे बिबारिखौनो नांबाय थागोन नामा? गुबुन सिख्ला गैया नामा आबा? गुबुन सिख्ला गैया? गुबुन सिख्ला नागिरदो। बे बिबारिखौ नों बावलांदो, मालाय मोजां मोननानै दंखायोबा। आयै, आंबो बिबारिखौ एसेबां खुसियै संसार जानो होआथ'। आंखौ नागारनानै बियो बिराद खुसियै संसार जानो सानदोंना, आंबो बेखौ खुसियै थानो होआ। ओरैबायदि एरे होदोंना आं दिनै बिनि बयफ्रेन्डनि सिगाङाव। आदा, नोङो मा मोनबाय थादों? मानो नांबाय दङ नोङो आदा? नोंखौ बिबारिया मोजांखौनो मोनलाबा मानो बेफोरबायदि एरे होनांगौ नोंलाय? औहाय आबा, नों मानो बेफोरबायदि? आं दाखालि एसेबां मोजाङै बुजायबाय। आंलाय नोङो मानिदोंसो सानदोंमोन, नाथाय नोङो दाबो बिबारिखौनो बावनो हायाखै। नों दाबो बेजोंनो नांबाय दङ। नागारनायाव गैयालै आयै, आं बे बिबारिखौ नागारनायाव गैया। सानसे समाव आं बिखौ ओरैबायदि हेल्प खालामोमोन, नोंसोर मा मोनथिगौ आयै? नोंसोरनो आं खिन्थानायानो थाङामोन। ओंखाम जानो थाखाय बिसिनिया माइरं गरसेबो थायामोन। होमबानिया सोर होयोमोन? आंसो होयोमोन। आरो गेस गैया जाबाथाय आंसो सोना होयोमोन। सानसे समाव बिसोरो भिखारिसोमोन, मोनजारोङि। दा ओरैबायदि लेभेल जाबाय, धोनि जानायखाय जायबा मानसिया बिसोरखौ नायदोंमोन, बिसोरखौ हेल्प खालामदोंमोन, दा बेखौनो सैला जाबाय। नंगौ नंनाया आबा, थेवब्लाबो दा बिबारिनो नोंखौ नांलायानो दा। नोङो जेसेबांखि नाजाया मानो आबा, नोंखौ नांखाला बेनो, आं मिथिगौथ'। आदा, नंगौ, नोङो बिसोरखौ सानसे समाव मदद खालामदोंमोन, नाथाय नोंबो सानसे समाव बिबारिखौ धोखा होदोंमोन। नेया नङा, नोंखौ बियो बोसोरसे गाहाम नेदोंमोन। नोङो बोसोरसे गाहाम बेजों रायज्लायालासिनो दङ आरो ब्लक खालामना दोनदोंमोन। बिदियाव नोंखौ बियो गारा माथो खालामनो दोननाय? बिदि खालामबालाय बयबो गोदान बयफ्रेन्ड लाखागोन ना, आंबाबो लाखागौमोन। आंथ' बिखौ ब्रेकआप होआखैमोन ना, बियोसो गावबा गाव सानना लादों बेफोरबायदि। आरो बोसोरसेयालाय मालै, बोसोरसेया जेबो नङा, दानो थाङो। बि जुदि आंखौ एसेबां थार गोसोजों मोजां मोनदोंमोनबा मानो बोसोरसेखौनो नेनो हायाखै? मानो गुबुन बयफ्रेन्ड लानांगौ बियो? नों मा लागायना होदों आबा बिबारिखौ? बेफोरबायदि लागायला लुगैला खालामबाय थानांला। नागारदो, नोङो बेखौ नागारदो। नोङो जेसेबांखि लागायला लुगैला, जेसेबांखि नाजाया मानो बेखौ मोननो, थेवबाबो नोङो बेखौ मोनखाला आबा।
औ मोनला होननाथ' मोनथिगौ थेवब्लाबो आं बेखौबो सान्थि होआ खुसि होआ आं बेखौबो खुसि खोब बियो हाबा जानानै रंजा खुसियै थानो सानदोंना बियो हौवाजों होआ आंबो बिसोरनि गेजेराव अर लागायना होबाय थागोन नोंसोरबो नायबाय था। आया मानो बेफोरबायदि नोङो आदा सासे सिख्लानि लाइफखौ नोङो धंस' खालामना मा मोनगोन दे आदा जेबो लाब मोना नोङो पापसो नांगोन। नांथो आंनियाव पाप आरो आजिखालि जुगाव जेबो पाप पुण्य गैया मिथिबाय। ओइ आबा मानो बेफोरबायदि खालामबाय थायोहाय नोङो नों नागारदोलै आं नोंनि थाखाय मोजां खैना नायगोन दे सासे। नाङा आंनो खैना सैना आंनो रावबो खैना नायनाङा। नों मानो बेफोरबायदि हाबा हा नों मा गावनि लाइफखौबो बेफोरबायदि धंस' खालामना लागोन नामा? आंनि जिउआथ' धंस' जाखाबाय आयै आरो बिबारिनिखौबो धंस' खालामगोन आं। ए आदाया माबायदि मानसिलै फाग्ला जामारबाय बियो। बेथो आं सिन्थासैहाय बिनि थाखायनो आंलाय मोजां जाबायसो सानदोंमोन साननैसो सिरि थानायखाय मानो आरो एरला एरलि खालामबाय दं देनाय बियो मानो एरना होनांगौ। दिनै अनजाय गोमानाया दिनैबो बारबाय थेवब्लाबो नागिरना मोनासै अबा गोमामारगौ गथ'आ एसेबां नागिरबाय थेवब्लाबो मोनासै सानफ्रोमबो गोसोखाङै खाङै गाबो आं राजा नोंनि थाखाय नोङो आंखौ अबाव नागारलांखो राजा अनजाय ना अनजालु आदायासो नोंखौ सिरि सिरि फानखोमाखो ना नोंखौ सोरबा सुखुन्द्राफोरासो लांदो आं हमनानैनो मोनला हे आफा इसोर अनजाया जेरावखि थाया मानो जेन मोजाङै थादे सोरबाफोर मोननानै फिसिदोंबाबो एसे मोजां मोनगोन आं गोसोखौ बिदिनो जादों इसोर खेबसे जुदि मोनथिनाय मोनबा थेवब्लाबो गोसोखौ स्रां मोनगौमोन आं थांनासो दङ ना थैबायसो मानो बेफोरबायदि खालामखो इसोर भगबान आंथ' नोंखौ खुलुमबाय थाखायोमोन अनजाया जेन मोजाङै थायो होननानै थेवब्लाबो नोङो मानो नायफिनासै इसोर भगबान इसोर आं नोंखौ जोबोद गाज्रि मोनना दङलै भगबान इसोर खेबसे जुदि अनजायखौ आं नुनाय मोनबा थेवब्लाबो गोसोखौ एसे मोजां मोनगौमोन आङो अम्बिके आगै मायोमोन आब' अम्बिके आगै नों गाबनाङा अनजाया जेरावखि गैया मानो मोजाङैनो दङ दे आंनिबा बियो थांना दङथ' नों जेबो टेनसन लानाङा थेवब्लाबो आब' जेबो गेरेन्टियानो गैया थांना दंना गैया बेनिखायनो आं जोबोद दुखु मोनबाय थायो सानफ्लांबाय थायो माथो खालामबावनो आरो आगै थांना दङबाबो थांना गैयाबाबो खाफालानो गाज्रि बेखिनिखौनो लिरना फैदोंमोन खोना बियो मानो बेफोरबायदि आब' साननैसोखौनो मानो फैनांगौ बियो बुहुमाव मानो जोनोम जानांगौ मानो दुखु होनो फैनांगौ बियो मा होनना बुंबावनो आरो आगै बेफोर गासैबो इसोरनि लीला आगै थौ एसे बेरायना फैनि मादै लाहानाव बेफोरबायदि गाबाय थाबाबोथ' जायाना नोंहाबोथ' जिउ दङ नोङो बेफोरबायदि जाया लोङालासिनो थाबाय थाबा गाबना थाबाय थाबा नोंहा देहाया गाज्रि जालांगोन ना नोङो गावखौबो एसे नायनांगोन आगै थौ मादैया लिंहरबाय थादों बिसानाव साननैसो थाना फैनि सानैबो थांनो गोसो गैया आब' जेरावबो थांनो गोसो गैया जेरावखि थाङा मानो अनजायखौसो गोसोखांफ्लांबाय थायो सोरबाफोर फिसिनो लांदोंबाथ' मोजाङानो देनाय जुदि अनजायखौ सोरबाफोर बुथारदोंबा मा जागोन देनाय आब' बुथाराखै आं मोनथिगौ बुथाराखै बेखौ रावबो सोरबाफोर लामायाव मोननानै लांदों बेखौ आं मोनथिगौ थेवब्लाबो आब' जेबो गेरेन्टि गैयाना आगै अनजाया जेरावखि गैया मानो मोजाङैनो दं दे इसोर दङना इसोरा एसेबांबो गाज्रि नङा दे फोथाय इसोरनि फारसे एसे फोथायनाय लाखि थेवब्लाबोलै आब' दे बांद्राय गाबबाय थानाङा थौ मादैया लिंगासिनो बिसोराव थांबाथाय गोसोफोरखौबो एसे मोजां मोनगोन खोना थांनोनोदि गोसो गैयामोन आब' नोंहाबा हारसिं थागोन आरो बेयाव आं गैयाबा नोंहा बांद्रायसो दुखु जाबावगोन नों थानोनो सुखुनाय नङा हारसिं थौ बेनिखायनो माला थांगोन माने दिनैनो थांगोन थां दुगै थां ओंखाम सोंखाम जाखांनानै थांसै जागोन दे जोबोद दुखु मोनोलै आंबो जोबोद दुखु मोनो नोंखौ नुबाथाय अम्बिके आरो अनसायखौबो सानै ओरैबायदि दुखु मोनो आंबो नोंथ' आरो बिमानैबावसो थेवब्लाबो दा नों गावनिखौबोथ' नायनांगोन ना आगै गावनि देहाखौबो एसे नायनांगोन मादै लानियाव बिदिनो सप्तासेसो थाना फैनोसै होमबानिया गोसोफोरखौबो एसे स्रां मोनगोन बावनोथ' हाया देनाय मालाबाबो थेवब्लाबो आरो बेफोरबायदि सिन्था खालामबाय थाबाबो जायाना गाबबाय थाबाबो जायाना आं थानोनो सुखुवाखै मानो बेफोरबायदि लागायना होनांगौ आंनो बिबारिया बेफोरबायदि जानोनो हाया आं मिथिगौ बिबारिया एसेबांबो गाज्रि नङा
गथ' गारलायनाय नंखाय खोथाखौनो गावगाया मोननो लुबैनानै बेफोरबायदि लागायना होदों आंखौ। मानि थाखाय बियो बिबारिखौ बेफोरबायदि खालामबाय दङ? मानो नागारनो हायाखै बियो? थेवब्लाबो बियो जुदि बिबारिखौ एसेबां जुदि मोजां मोनोमोनबा बेफोरबायदि एसेबां नंखाय खोथाखौनो लागायना होआमोन आंनि सिगाङाव। रावबो मोजां मोनग्रा मानसिया बेफोरबायदि नङा। आरो बिबारिनो बेखौ नांखालायानोबा मानो बेफोरबायदि खालामबाय दं बे फाग्लाया? नंखाय खोथाफोरखौनो लागायना होलाबायो फाग्लाया साला। नंगौ, मोजां मोनलायनायालाय बिसोरो बोसोरब्रै मोजां मोनलायदोंमोननो। आंनिबा बिसोरनि गेजेराव जेबो जायाखै। नङाबाथ' बिबारिया थगायनाय नङामोन ना। थगाया बिबारिया। आं मोनथिगौथ' बिबारिखौ। नङाबा खेबसे फन हरनानै सोंबावनोसै नामा बिबारिनियाव? नाङा दे, बिबारिया गाज्रि मोनगोन। मानोना बियोथ' सिगाङावनो बुंना दोनखादोंमोन बेजों जेबो गाज्रि सोमोन्दो गैयामोन होननानै। आरोलाय मानो सोंबावनो? गाज्रि मोनगोन बियो आंखौ। आरो बियो बिदि नंखायानोबा। र' बिबारिखौ खेबसे फनखौनो खालामनि र'। हेलौ। मा खालामदों नोङो? आङो दंथ'यो ओरैनो। माबा मायो? जेबो नङा दे। नोंखौ बै फाग्लाया फन खालामबावदों नामा? ओहो, खालामाखै। आं ब्लक खालामना दोनदोंना। ओमफ्राय बिग्राय, नोङो बेखौ फन खालामदों नामा? नोङो बेखौ फन खालामनाङा दे। मालाबाबो खालामनाङा। नों नाम्बारखौ लादोंमोन ना? नों डिलिट खालामदों नाम्बारखौ। जागोन दे, खालामगोन दे। फन खालामनाङा दे। खालामाखै आं। मा होनना सोंनो आं दा? सोंनोबो बोरैबा मोनो। नांथ'ला दे, सोंथ'ला। हेलौ। औ, बुं। मा जादों नोंहा दिनै सना? माथो एसे जेनथाथा रायज्लायदों? जेबो जायाखै। माने आङो मबाइल नायबाय दंमोन। माने सासे लोगोआ मेसेज हरदोंमोन नालाय, बेखौनो नायदोंमोन। माथो खालामदों? ओंखाम जाबायना जायाखै? ओंखामखौथ' जाथ'वाखैमोन र'। मा? दाबो ओंखाम जायाखै? जा, ओरैनोबा माथो जायो? एसेबां गोबावलासि थायो आरो? मानोबा दिनै ओंखामखौनो जानो गोसो गैयालै। मानो सना? मा जादों नोंहा? मानो खिन्थायाखै नोङो आंनो? मा जामारदों? दहायनिफ्रायनो एसे बोरैबा मोनगासिनो आं नोंखौ। मानो खिन्थाया? मा जामारदों? ना बै फाग्लाखौ फन खालामनाय नोङो, हा? खालामाखैलै, आं खालामाखै। जेबो जायाखैलै। ओरैनो माने बोरैबा मोनदों आं। माने दिनै खर'खौ बोरैबा मोनदों। बेफोरबायदि बुंना। मानोथ' मा गोसो गैया माबा गैया। थां, खर'खौ बोरैबा मोनदोंबा मुलि जाहैथां। औ, जाहैनि र'। आरो ओंखामाबो जा। बेफोरबायदि जायालासिनो थानाङा। आरो मोनसे बाथ्रा, नोङो बै फाग्लाखौ मालाबाबो फन खालामनाङा दे। आंनि बाथ' बियो दा आंखौ ओरैबायदि एगेन्स्ट लाबाय दङ ना, नोंखौ बोरैबा लागायनोबो हानाय बियो। बेनिखायनो बेखौ मालाबाबो फन खालामनाङा। औ, जागोन दे, आं खालामा माने मालाबाबो खालामनाङा बेखौ फन। आरो आं बुंना दोनखाबाय दे, मालाबाफोर जुदि बियो नोंखौ बायसान्स फन खालामबाबो ना, नोङो बिनि खोथा मोनसे लानाङा दे। आंनि बाथ' बियो नोंजों जुदि मालाबाफोर रायज्लायनो मोनोबाबो नोंनो ओरैबायदि गाज्रि लागायना होगोन ना आंनि बागै, आं मिन्थिखागौ। मानोना दा बियो फाग्ला रखम जाबाय दं मानसिया मोजांबो नंखाला बियो। बिनि खोथा लाखानाङा नोङो मोनसेबाबो दे। औ, जागोन दे। आंथ' नोंखौ फोथायखायोलै सना। औ, आंखौ बिदिनो फोथायबाय था। आरो ना, बियो मालाबाफोर नोंनो फन हरबाबो नोङो बिनि फनखौ दानना होखा। डाइरेक्ट ब्लक खालामना दोनखा। आं मिन्थिगौ नोंनो बियो गाज्रि लागायना होगोन होननानै। बेनिखायनो नोङो बेखौ डाइरेक्ट ब्लक खालामना दोनखा। मालाबाफोर हरबाबो बिनि खोथा लाबाना मानसिफोरा थैगोनसो। ओरैबायदि बोरैबा जाथारो मानसियानो। बेनिखायनोथ' थाबैनो हाबा जानोसै दे। बेफोरबायदि नेबाय थानो हाला। मानोना बियो नोंखौ एरना होगोन। बियो सानसेबाबो एरना होगोन, आं मिन्थिगौ। नोङो बियो जेसेबां गाज्रि मायबा माबि एरना होबाबो नों लाखानाङा। औ, दे, जागोन दे। साननैसोनि उनावनो आं नोंखौ लाबोनोसै। औ, न'आवबो बुंना दोनखा। औ, दे। आरो खर' सादोंबा मुलि जा। आरो ओंखामा जाहैथां। ओंखाम जानानै मुलि जा दे। जागोन दे। दाथ' बिग्राया बिनि नाम्बारखौबो लाना दोनदों र'। बिग्राया जुदि मालाबाफोर रागा जोंनानै फन खालामबा मा जागोन देनाय। आं मिन्थिगौ बै फोजोंसार फाग्लिया गाज्रि एरना होखागोन बियो। आरो बेफोरबायदि गाज्रि एरना होबाथ' इसेबाबो कनफिउस जाखागोन ना, नंमारगौसो ना मायोबा होननानै इसेबाबो कनफिउस जाखागोन। बेनिखायनो आं दा जोबोद गिनोसो मोनबायलै। एरना होबा मा जागोन देनाय। बिग्रायाथ' फोथायनायालाय फोथायो आंखौ, थेवब्लाबो बेफोरबायदि गाज्रि लागायना होबा इसेबाबो बोरैबा मोनगोन ना बियो, कनफिउस जागोन। गोसोखौ दासो स्रां मोनबाय दे एसे। मानोना बिबारिया बुंबाय ना,
बियो गाज्रि गाज्रि एरना होगोन होननानै आरो बियो एरना होबाबो नोङो जेबो गाज्रि साननाङा होननानै बियो एरना होबाबो नंखायफोरखौसो एरना होगोन होनना बुंबायना बियो बेनिखायनो दासो एसे स्रां मोनबाय गोसोखौ आं मोनथिखागौ बिबादिया बेफोरबायदि जानोनो हाया बेखौनो साला पापिया एसेबां गाज्रि लागायना होदों आंखौ गारथों होननानै एसेबां गाज्रि लागायना होदों बियो ओमफ्राय आं गारबादि बियो गावगाया लानो हागोन ना बेनिखायनो बियो गाज्रि लागायना होदों आरो मानि थाखाय एसेबां फाग्ला जादों बे फोजोंसारा मानि थाखाय जुदि बिसोरनि गेजेराव जेबो देहानि सोमोन्दोआनो जालायाखैबा मानो एसेबां फाग्ला जादों बियो ना रावखौबो मोननो रोङाखै बियो जुदि बिसोरनि गेजेराव जेबो गाज्रि सोमोन्दो जालायाखैयानो मोनबा बेथ' नागारनो हानांगौमोन ना रावजोंबो लाजायाखै बियो बेनिखायनो फाग्ला जादों नोङो हाजारखि लागायना होआ मानो आंनो फोजोंसार नाथाय आं मानिया मानोना आंनि बिबादिया बेफोरबायदि नंखायानो आरो मोनसे बाथ्रा जुदि बिबादिया बेफोरबायदि गाज्रि मोनबा आंनोथ' लुदुमि आब'आ बिबारिखौ होनायानो नङामोन ना आंखौ गार्लफ्रेन्ड बानायनो होनायानो नङामोन बियो गाज्रिबा गाज्रि होननानै खिन्थाखागौमोन नंमारगौ दे दासो सानना मोनबाय आङो बेफोरबायदि गथ' गारलायनाय मानसिखौ आंनो होआमोन ना गार्लफ्रेन्ड बानायनो आब'आ मोजां होनना मोनथिगौखायसो बियो आंखौ लानो होदों आरो बेफोरबायदि प्रेगनेन्ट जालायदोंमोनबा बयबोथ' मोनथिखागौमोन आरोथ' आब'आ बेनि लोगोथार बेथ' मोनथिखागौमोन पापिया साला नंखाय गोजा बिफोर गासिबो नंखाय गोजा बेखौनो मा होनना लागायना होमारदों एबार फन हरबावदों ओरैबायदि गाज्रि रायगोन आं एबार बेखौ नागारनायाव गैया आरो जुदि बांद्राय डिस्टार्ब हरबाय थायोना पुलिस केस होजागोन बियो पुलिस केस होजागोन आंजों फालतु रखमसो मोनबाय थादों बियो गावगायानो नागारबा नागारनानै बिबारिखौ आं गार्लफ्रेन्ड बानायनायावसो मोदोमाव नांदों माबायदि मानसिलै बेफोरो थै थेवब्लाबो एसेबां बेफोरबायदि लागायना होबा आरो गोसोखौनो बोरैबा मोनलायलाङोना गाज्रि नङा होननाथ' मोनथिखागौ दिनै आं बिबारखौ थेवब्लाबो एसे कनफिउस जायो आरोना बेफोरबायदि एसेबां गाज्रि लागायना होबा थेवब्लाबो आं फोथायो बिबारिखौ फोथायो बेफोरबायदि नङा होननानै मायोहाय फन हरबाबो माने रिसिभ खालामा नोंलाय आङो दुगैहैदोंमोन खोनायाखैमोन आरो अम्बिके आगैयाबो दुगैदोंमोन थांगोन मानो थाङाखाय थांगोनबालाय होनबा आङो ओंखारहैनोसै ओंखारहैथां नोंहाबो दानो ओंखारनायाव बेसेबा गोबाव लागोन देलायावनो नुमायानो नोंनिया बिराद गोबाव लाखायो ओंखारहैनोसै आंहा दे होमबा रनाय बर' प्लास मायो माबा बर' प्लास आंनियाव फैसा एसे खम दंथ'योलै नोङो आंनो 100सो दाहार होनो हाथ'गोन ना दे जागोन दे होमबालाय ओंखारहैनो र' आं ओंखारहै बे बर' प्लासआलाय मोजां र' फैसा थाबालाय दाहार होखायो आंनो आयै जोंफोरो मादै लानायाव थांनो नागिरदों र' सप्तासेसो थानो हानाय थाङो आरोहाय आंनालाय मानो सोंलाबायदों थां सोरबा गोसो जादोंबा मादै लानायाव थाङो ना बादै लानायावसो थाङो थांबाय थाबानो जाबाय जों फैनायाव सोंनाङा जेबो थां जोंनालाय मानो सोंलाबायदों ना नोङो जों आइनि खोथा मानियो खोब खोथा मानिनाय रखम सोंनो फैदों मादै लानायाव थांनो नागिरदों नङा माने नोंसोर आरो सानबाय थागोन ना अबावबा थांखो होननानै बेनिखायनो खिन्थाना थांनो नागिरदों जों नोंसोरो अबावबा थाङो अबावबा थाङा जोंफोरजों जेबो लोब्बा गैया दे जों फैनायाव जेबो सोंनाङा माथोखौनो होनाङा मिथिबाय माखौबा माथो होबाय थायो दाखालि गथ' गोमानायखाय खेबसे होबाय आरो बेखौनो बिराद माबा रखम सानबाय नामा नोंसोरनि सिं जाना थानाय रखम मोनदों नामा बेखौनोथ' सानदों खोना जोंफोरनि सिं जाबाय होननानै दाखालि आरो गथ'आ गोमाबाय नालाय अनसाया बेनिखायनो माथो होदोंमोन आरो दा बेखौ साननानैनो माथो होबाय थानाङा दे जोंफोरखौ मिथिबाय माथो होनाङा माथोखौनो होखानाङा माथोखौनो होनाङा आरो आयै दे होमबालाय दिननिफ्राय होला खेबसे बुंबा बुजि मोना नामा माथो होनाङा बुंदोंना माथोखौनो होखानांला जोंफोरखौ जेब्लासिम नोंनि लोगो अम्बिकिया थाङा अब्लासिम आंखौ माथो होनाङा बै बाजारि सिख्लाखौ आं एसेबो नायनो हाया आरो नोङो बै बाजारि सिख्लाखौनो नोङो अनबाय थादोंना न'आव दाथ' आरो गथ'आबो गोमाजाबाय गथ'आबो होखारहरनोनो हायो नोङो बेखौ न'निफ्राय थेवब्लाबो नोङो बेखौ होखारा नोंनिबा माने जोंनिसाय अम्बिकियासो गिदिरसिन आयै आं रावखौबो गिदिर उन्दै साना आरो अम्बिकिया आलाय सिलाय अबाव थागोन बियो दाथ' आरो गथ' गोमानायजों जोबोद दुखु जाना दं आयै बियो जोंलाय मा मोनथिगौ बेफोरखौ दुखु जादों जायाखै गथ'खौबो नोंसोरसो खोमाना लादों गथ'आथ' गाज्रि नङा बै बिमायासो गाज्रि औलै आयै बै बिमायानो खाथोन गैयि नालाय खोमाना लाबाय गथ'खौ अन्थाव बाथावनो आं बुंदोंना जुमुना जोंफोरखौ माथो होनांला दिननिफ्राय खोनाबायना आइया मा होनना बुंदों नोंथ' सानफ्रोमबो सानबाय थायो आंखौ आइया अननाय मोनबा नातिमोनखौ अना मोनबा बेसेबा मोजां जागौमोन होननानै सानफ्रोमबो सानबाय थायो नोङो
जोंफोरखौ सेया जाजानो जोबोद लुगैयो आरोना नोङो बेफोरबायदि नङालै नापे नोंसोर मानो बेफोरबायदि नङासो जागोन मानो बेफोरबायदि बिसोरो मानो एसेबो